हाय लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि सेराव गंसे Lenovo 13000 mAh पावर बैंकनि आनबक्सिं भिडिअ लानानै फैदों। सिगाङावनो आङो आनबक्सिं खालामखांबायमोन, नाथाय दिनै बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायगोन जे नोंथाङाबो जुदि पावर बैंक बायनो होननानै सानदोंब्ला नोंथाङा बे भिडिअखौ नायनो हागोन। फ्रेन्ड्स, दायो आङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो पेकिंखौ खुलिग्रोनोसै, ओमफ्राय जोङो नायगोन सिङाव मा फैयो। दायो आङो पेकिंखौ खुलिबाय। फ्रेन्ड्स, दायो बेनो Lenovo 13000 mAh पावर बैंक बेटारि। जोबोर समायना, कालाराबो बरिया। आं सिगाङावनो इउज खालामखांबायमोन। दिनै आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फोरमायनो थाखाय आं नैबे भिडिअखौ खालामनाय जादों। आं बेखौ इउज खालामनानै मोजांखौनो मोनदों आरो चार्जआबो बहुत मोजां, माने स्पिड चार्ज होयो। आरो नोंथांनि मबाइला जुदि 3000 mAh बेटारिनिब्ला नोंथाङा आरामसे बेजों खनथाम बा खनब्रै फुल चार्ज खालामनो हागोन। पावर बैंकजों लोगोसे गांसे गाइडलाइन हरदों, नोंथाङा बेखौ नायनानै मोजां इउज खालामनो हागोन। आरो USB केबलबो हरदों। आरो पावर बैंकनि चार्जखौ चेक खालामनो थाखाय जोङो साइडआव मोनसे अन अफ सुइच नुनो मोनगोन। नोंथाङा बेवहाय सेरनानै होयोब्लानो नोंथांनि जा पावर बैंकनि चार्जखौ नुनो मोनगोन। जुदि नोंथांनि पावर बैंकआव चार्जआ फुल थायोब्ला बे मोनब्रै लाइटआवबो लाइट जोंगोन, अब्लानो नोंथांनि चार्जआ फुल चार्ज दं होननानै नोंथाङा मिन्थिनो मोनगोन। आरो बेहाय नोंथांनि पावर बैंकखौ चार्ज होनो थाखाय इनपुट पिन होनाय दं। प्राइसखौ बुंनो थाङोब्लाथ' जोबोद खम। जुदि नोंथाङा फ्लिपकार्ट बा एमाजनाव बायोब्ला नोंथाङा गिबियै अर्डार खालामनायनि सिगां नोंथाङा पेमेन्ट खालामग्रोनांगोन आरो प्राइसखौबो बांद्राय लागोन। बेखायनो आङो स्नेपडिलाव अर्डार खालामनाय जादों आरो आंनिफ्राय प्राइसखौ लादों स्नेपडिला 808 थाखा। जुदि नोंथाङाबो अर्डार खालामनो गोसोब्ला बे भिडिअनि डिसक्रिपसनाव आङो लिंकखौ होनानै दोनगोन। नोंथाङा बे लिंकनि गेजेरजों वेबसाइटआव हाबनानै पावर बैंकखौ अर्डार खालामनो हागोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो।